बिटिआर सरकारा दासान्दि थाद'नाय गैयाजासे हा गैजायै सुबुंफोरनो हा होगासिनो। सिगांनि समाव बिटिसि सरकारा हाग्रा सिफायनानै साहा बागान गायदोंब्ला नाथाय दिनैनि सरकारखौ रायजो राजाफोरनो गोरलैयैनो हा होबाय थानायखौ नुनो मोन्दों। बिटिआर हालामाव सिगांनि समाव रायजो राजाफोरनि गुबै जेंनाखौ बुङोब्ला जों हानि जेंनाखौबो मख'नांगोन। थांनाय समफोराव बिटिआर हालामाव गोबां रायजो राजाफोरानो हानि सायाव सांग्रांथि नङामोन आरो रायजो राजाफोरखौ दैदेननाय सिगांनि सरकाराबो बेनि सायाव गोख्रों राहा लायामोन। नाथाय दिनै बिटिआर सरकारा बेनि सायाव गोसो होथाबना हाबा मावगासिनो। बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारीनि गोख्रों नोजोर आरो आथिखालनि बिटिआर खुंथायखौ सामलायनाय प्रमद बर'नि दैदेननायाव गोबां हा गैजायै रायजो राजाफ्रा गोरलैयैनो हाखौ मोनफुंनो हाबाय आरो मोनगासिनो। बेबायदिनो फिन दिनैबो क'क्राझार हुलथुगाव डिभिजननि सिङाव थानाय गोजाम सामसिं केलायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों गं 144 नखरफोरनो गासै 264 बिगा हा राननानै होदों। हाबाफारियावनो बाहागो लानानै इएम रन्जित बसुमतारीया गावनि आखाइजों रायजो राजाफोरनो हा नामजारिखौ राननानै होयो। दिनै गोजाम सामसिं केला ग्राम सभानि बानजायनायाव जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि सिङाव थामहिनबा हुलथुगाव रेन्जनि डिभिजननि आन्दाराव 264टा लेन्ड टाइटेल जों होनो थांगासिनो दङ। बे जोंनि थाखाय खोब गोग्गाथावना बाथ्रा, मानोना जोंनि समाजाव हा गैयिनि थाखायनो जोंनि जा मावनो गोनां खामानि बे खामानिफोरखौ मावनो हायाखै। बेनिखायनो खोब गोजोननाय मोन्दों बे हाबाफारियाव आंबो बाहागो लानो हानानै। आरो जोंनि सरकारा बिसेस भाबे हाखौ लानानै बिराद गुरुत्व होदों। आं बर' होननानै गावखौ सिनायथि होनो हा गैजायाबा जोंहा दुखुनांथाव। ओंखायनो जेरैखि जायाबाबो जोंनि सरकारा मानबगेदा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 100% जोङो लेन्डलेस जोंनि बिटिसि बासिजों लोगोसे बर'फोरनो हा होनायनि बेब'स्थाखौ लागासिनो दङ। आथिखालाव गंबेसे एमएलएफोरनो बेबायदि हा होनायखौ बेवहाय गासै 264टा लेन्ड टाइटेल दङ, 144टा नखर दङ। थेंक इउ। आं नोंथांनि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंबावगोन खेबसेबाव, बिथांमोना गावसोरनो हाग्राखौ सिफायनानै धंस' खालामनानै 10,000 हेक्टर हायाव साहा बागान बानायदों बिपिएफआ, देरहासार मोना, रिहन दैमारि मोना, आब' प्रमिला मोना। गतिके बिथांमोना समाजखौ जौगानायनि थाखाय मालाबाबो खामानि मावा। मावोमोनब्ला दिनै जोंनि बर'आ 66% बिटिआरआव लेन्डलेस जायामोन।